야 키르디 비마 마 성도 Oma alu. 어마쟁 알루쟁 Sapal tu dong lagi ni. 마 스페셜 Sapal tu. 알라스 핀 나긴 마 Alasnya already dong. अच्छा अच्छा ये मा जिनिस Lesra alu faza. लेस्रा Ama besin dong dali. गोथौआव मा दं दालि बानलु नै संख्रिया मोनबाय फैनानै गुदुंथार माथो है जानांगौलै एबार आं Bahrau zahira. संख्रि नायग्रोनोसै आगोल जा गुदुंखा आया संख्रि नायनोसै आं Coba, boleh. Kamu dulu sih mana? Baru ah. Kamu tahu? Dulu lah ni. Enggak, enggak. Dulu, angkat ni aku. Okay. तारमाने न'आव मिस्ट्रिबो एसे खामानि मावगासिनो नालाय न'नि खामानि सोलिगासिनो बिसोरनि थाखाय माने बिसोरसो पार्टि होदों दिनै मिस्ट्रिया पार्टि होदों माबा बेदर ओमफ्राय एसे जौ खोमा आरो ना स' नोंथांमोना नायलांबाय थागोन दा देखायगोन आं मा मा जानाय जायो लोंनाय जायो स' नै जागायजेनबाय पार्टिया जोंना बा जायगा बुद्धि आं खायासै Iki bangso aja. Gauri bangko. Zoe fire labai bisa tania. Ini saya head mystery bisa harmane Zoe ya. Nih zirang faga nih. Nih biang nih biar faga nih bisa Zoe ya. So thank you so much logo for next vlog. What have you logo kan? Thank you.